दाय आंनि नङा रजे आंनि नङा सिउ सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो दाय आंनि नङा रजे आंनि नङा। हेल' फ्रेन्ड्स, आं अबस्था बसुमतारी आरो नोंथाङा नायगासिनो दङ आंनि चेनेल I लाभ बांसा। अ माइ गड फ्रेन्ड्स, दायो आङो थांगासिनो दङ आरो दावहारु बसुमतारी बिथांनियाव। बिथाङा माने मिनि स्टुडिअ बानायदों नालाय, बेखौ एसे नायहैनोसै। दाखालि बावैसो माने बिथाङा किसु माबा माबि लाना फैबाय, जिहेथु 1 लाख माने मोनदोंमोन नालाय, बेजोंहाय बिथाङा गावनि स्टुडिअ सेटआपखौ एसे मिनि हिसाबै फिसाहै बानायना लादों। बेजोंनो बिथाङा गावनि रेकर्डिंफोरखौ खालामगोन। स' बेखौ नायहैनोसै। बेजों लोगोसे बिनि सिगाङावनो जोङो थांगोन कुनालनि न'सिम। कुनालनिफ्राय बेजों कुनाला जोंखौ बेसिम लाना थांगोन, मानो होनबा जों न'खौ सिनाया नालाय, बेखाय कुनालनियाव थांग्रोगोन। बेनिफ्राय माने आंनिया बाइकआ माने जात्रायावनो नस्थ'। आंनिया माने बाइकआ फार्स्टआवनो पामसार जानाबाय, माने हावा निकल गैया। बेनिफ्राय दायो माने गुबुन गंसे गारि लागोन, बे गारिजों दायो थांनो ओंखारदों। स' नायलांबा था भिडिअखौ। जायो कुनालनिसिम थांगोन, कुनालनिफ्राय ओमफ्राय थांगोन माने दावहारुनिसिम, दावहारु बसुमतारी बिथांनिसिम। स' भिडिअखौ जोबजासे नायलां, भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबथासिम नाय, मानो होनब्ला दावहारुनियाव जोङो उनावसो थांगोन नालाय, कुनालियाव थांग्रोगोन, बेखाय जोबथासिम नायबानो जाबाय भिडिअखौ। स' let's ग। दायो मोनफैबाय नावकाटासिम। खानाया जायब्रें ब्रें जाजोब्बाय नै। नावकाटा मोनफैबाय, नावकाटा सक। ओमफ्राय माथि थांनांगौ, कुनाल लाहानि न' माथि थांनांगौ बेखौ मिथिया नालाय, कुनालनियाव सोंहरबाय। ओमफ्राय दायो थांनांगौ बिथांनिसिम। दायो मोनफैबाय नावकाटा सक, नावकाटा सक मोनफैबाय। बेनिफ्राय दायो थांनोसै कुनाल लाहानिसिम। कुनाल लाहानाव थांनानै बेनिफ्राय थांगोन दावहारुनि न'आव। स' नायलांबाय था, दिन्थिलांबाय थानोसै। आइ जालायनाय। दायो कुनालनि न'सिम थांगासिनो। कुनाला जोंखौ नै बरायनो फैदोंमोन, नै जों कुनाल दङ। कुनाल लाहानि न'सिम थांसै दायो। बेनिफ्राय थांनोसै जेरावनोखि आंनि मेन लकेसन बेवहाय थांगोन। स' नै बेजों कुनाला लांगासिनो जोंखौ बिसोरानि न'सिम। दावहारु जादों सासे मेथाइ खनगिरि आरो बिथाङा मेगन नुवा। बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाखानि, बिथाङा मेगन नुवा। बिथाङा मेगन नुवाब्लाबो गावनि मिलौदो गारांजोंनो माने मानसिफोरनि गोसोखौ बोनो हायो। बिथाङा दायो बिथाङा माने फिसा स्टुडिअ बानायदों, बेखौनो जों नायनो थांगोन। मेंबाय। दायो मोनफैबाय जोङो कुनाल मोनहानि न'आव। कुनालानि न' मोनफैलायबाय। कुनाल, केने आसा? आन्दायदोंमोन, आन्दायदोंमोन। आन्दायदोंमोन, माने लायनो थांनांगौ जादों जोंखौ ससे। आरो बेजोंबो नै न' मोनफैबावबाय, बेजों लांबावो नै जोंना आसोला ड्राइभारा। थ' दायो नै कुनाल मोनानि न' मोनफैबाय, ओमफ्राय जिरायनोसै दसेलाय। दायो कुनाल मोनानिफ्राय जोंहा साहा लोंखांबाय माबाय, ओमफ्राय दायो थांनोसै जोंहा दावहारु मोनानाव। बिसोरनाव थांनानै नोंथांमोननो दिन्थिहैनोसै। कुनाल ओंखारदों आरो आंजों लोगोसे फैफानाय आरो बेजोंहाय दङ बिसोरानि मादै आदैमोन। जोङो दायो ओमफ्राय ओंखारग्रोनोसै, ओमफ्राय फैफिनगोन बिसोरानावनो। दायो दावहारु मोनानाव थांग्रोनोसै। स' नायलांबाय थादो भिडिअखौ। दावहारु मोनानाव मोननानै नोंथांमोननो दिन्थिखानोसै। दायो जोङो थांगासिनो दावहारु मोनहानाव। दावहारु मोनहानाव मोनहैनानै नोंथांमोननो दिन्थिहैनोसै बिथांनि सेटआप, बिथांनि माने जिखिनि जिउनि जारिमिन बेखौबो जों मोनथिगोन, नङा होमब्ला? बिथाङाथ' माने मेगनजों नुवा, थेवब्लाबो माने गावनि माने सानखान्थिजों बिथाङा हमदांनो हायो। बेखौबो जोङो दिनै नोंथांमोननो दिन्थिहैनोसै, नङा? दायो आङो मोनफैबाय दावहारु मोनहानि न'आव। दावहारु मोनहानि न'आ बेनो, बेजोंहाय दावहारु मोनहानि न' आरो दायो मोनफैबाय। ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिहैनोसै, नङा होमब्ला? दावहारुखौ जोङो लोगो हमहैनोसै। कुनाल मोना बेजों हाबहैग्रोबाय, आं लामायाव थालांबाय नालाय। दायो मोनफैलायबाय बेसिम। कुनाल मोनानिफ्राय बेसिम फैबाय। बेवहाय दायो नोंथांमोननो दावहारुजों लोगो मोनहोनोसै, नङा ओलै दावहारु? नै नै दावहारु, गोजोनबाय लोगो मोननानै। दे नै नै लोगो मोनफैबाय दावहारु बसुमतारी। नै बेजोंहाय आंनि सेराव दङ दावहारु बिथाङा आरो नै बेवहाय दायो दङ आरो नोंथांमोन दिन्थिलांबाय थानोसै। फ्रेन्ड्स, दायो आङो दङ दावहारु मोनानाव आरो नै बेजोंहाय दङ दावहारु आरो बे नै बेफोरनो जादों बिथांनि। मिनि सेटआप न'आवनो गावनि माने गावनि पार्सनेल हिसाबै बिथाङा गावनि न'आवनो जिखिनि माने बिस्वजित सार बिथाङा बिथांखौ अनसायदोंमोन, बे लेखायैनो बिथाङा गावनि सेटआपखौ बेवहाय बानायना लाबाय जोबोद मोजाङैनो। बिथाङा माने इयुनाव गावनि जिफोर रेकर्डिंफोर दङ, बेफोरखौ माने गावजोंनो गावनो खालामनो हायो। बिदिनो गावनि सोरबा रोंगोरा बिथांमोनखौ लाबोनानै बिथाङा गावनि रेकर्डिंखौ खालामनो हायो। बिदिहाय नै बेजोंहाय दङ किबर्ड, मनिटर, बेजोंहाय दङ जोंहा किबर्ड, नै बेजोंहाय सिपिइउ, बेफोर गासैखौबो बिथाङा गावनि न'आवनो खालामना लाबाय। दायो जिखिनि माने अनसुंथाइ मोन्दोंमोन बेजोंहाय नै दे दावहारु, गावनि सिनायथिखौ होदो जोंनिया। खुलुमबाय। गिबि गिबियावनो आइ लाभ अबंसा बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय, मानोना गावनि समखौ गारनानैब्लाबो आंखौ लोगो हमना फैनायनि थाखाय। आरो आइ लाभ अबंसा जिथु चेनेलनि नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बरायबाय नोंथांखौबो, दावहारु बसुमतारी नोंथांखौबो आंनि बे आइ लाभ अबंसा चेनेलजों नोंथांखौ बजबनायजों गाहाम हामलायनाय जासिबाय। जेन इयुनाव नोंथाङा गावनि जि सेटआप बानायदों, बेजोंनो जेन रेकर्डिं खालामनानै गावनि जिउखौ जेन गोजौ फारसे दावखोलांनायाव हेफाजाब मोनो, बेनिसिम जोङो आसा फारिबाय। Thank you. बेनो जादों जोंहा माने दावहारु बसुमतारी। आङो नोंथांमोननो बेनि गुबुन मोनसे आङो इन्टारभिउ हिसाबै नोंथांमोननो मोनसे भिडिअ होगोन। नैबे ब्लगाव नोंथांमोननो होआ। बेनि उनावहाय नोंथांमोननो बिथांनि जारिमिनखौ जोङो मोनथिगोन, बोरैहाय बिथाङा बोरैहाय स्टार्ट खालामदोंमोन लाइफनि जार्निखौ, बेफोरखौ जोंनो मोनथिगोन। स' जोङो नेक्स्ट ब्लग भिडिअहाय नोंथांमोननो बेखौ मोनथिहोगोन। दायो नै जोंहा नै जोङो दायो इन्टारभिउ लाखांबाय, दावहारु बसुमतारी बिथांजों इन्टारभिउ लाखांबाय। बोरै मोनखो जोंना? मोजां नांदों। मोजां जोबोद नांदों ना? मोजां नांदों। माने ओरैबायदि बिदि माने सोङो, बिदि इन्टारभिउ लाफैयोबा आंहा माने मोजां नाङो आरो गोसोखौ। माने गावनि जिथु एक्सपिरियेन्स बेबो बारियो आरोना एसे। एक्सपिरियेन्सआ बारियो, माने साहस माने बारियो गोसोआव। गिनाय फैयो नालाय। साहस बारियो। नै आं नोंथांमोननो दिन्थिनो, नै बेफोर गासैबो सेटआपखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो। जोंहा दायो इन्टारभिउ जोब्बाय नालाय, एबारे गासैखौबो सेटआपखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै। नै बेजों खनाला नै उन्दुग्लांना दं, ओरैबायदि बादुलाला आरो नै केमेरामेन खालामना बादुलासो नुदों बेयाव नै इन्टारभिउ। इन्टारभिउ माने केमेरामेना बेनोमोन, केमेरामेनखौ बेखौ खालामना दंमोन माने दिनैनि थाखाय। स्टेन्डसो खालामदों बियो आंखौ स्टेन्ड। आं नोंथांमोननो दिन्थिनो दायो सेटआप खिनिखौ, नोंथांमोना नायबानो जाबाय। नै सेटआपआ बेफोरनो। नै बेजोंहाय दङ माइक्र'फन आरो बे फिल्टार माबा दङ, मा होनो बेखौ मिथिला जोङो। आरो नै बेजोंहाय बक्स दङ, मनिटर, नै किबर्ड, नै दङ किसु, आरो बेजों दङ नै सिपिइउ, आरो नैबे इयारफन ना इयारफन दङ। नै बेफोरनो गासै सेटआपखौ बिथाङा दायो नैबे समाव जिखिनिखौ इम्परटेन्टद्राय, जायखिनिखौ नांद्रायगौ, बेफोरखौ माने लाबोना दोनदों। नैफोरनो सेटआपआ। जोङो दायो इन्टारभिउखौबो लाखांबाय। नै बेखिनिया गासैबो सेटआपखौ नोंथांमोना नुदों। नै जोंहा सासे मोनफैबावबाय, नै बिदुर मोनफैलायबाय दासो। दहायनिफ्रायनो जे सा लिंबाय थायो, फैयाखै, दासो मोनफैबाय। नै माथि माथि आन्दायो नोंलाय? बा लकेसन मथे फैबाय आङो। लकेसन कुणाल माथि आन्दायदोंमोन नो? ओइ बे दुब्लि बारि खोन्थादों नायना, ओमफ्राय दुब्लि बारि खारबाय बे। दुब्लि बारिथिं मालाय मोनफैयो। नै बेजोंहाय दाख्लै बावै बिस्वजित सारा अनसुंथाइ होनाय चेकआ नै बेनो, बेनोमोन 1 लाखनि चेक। आरो नै बेजोंहाय जोंहा मोनफैजोब्बाय गासैबो। दायो दङ जोङो दावहारु बसुमतारीनि न'आवहाय। बेफोर गासैबो जादों बिथांनि गोदानै लाबोनाय जायफोर नांगौ जिनिसफोर, बेफोर सेटआपआ नैहाय दङ दायो। नै ओइ बेयाव नै गान खना मादि नंगौलै कुनाल, आं खोनायाव गान खोनादोंबा। एम्बु सिथ्र बायदि खोनादों। इयावनो सोरबा बायदि नामा? औ नै बेयावहाय मेथाइ खनना नायबा हामगोन नामा? दिनै खोना, दिनै खनला, उनावहाय फैबा दावहारुनो लोगोसे जोङो खनगोन, नङा होनब्ला? जोंहा दायो दावहारुनिफ्राय बिदाय लानाय सम जाबाय। स' दावहारु, थांबाय थानोसै जोङो, बिदाय लालायनोसै, दसे टाइम होलाय ने। Thank you time होनायनि थाखाय। Welcome, welcome. नै बेनोमोन सेटआपा। जों दायो थांलायनोसै, थांसै ना बिदर? थांसै, थांसै। दायो जोङो थांसै आरो नोंथांमोननो दिन्थिनि जे जोंहा दावहारुनि बिफा दङ, दावहारुनि बिफाखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन। जोंहा दावहारुनि बिमा दङ बेजोंहाय, बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन, नोंथांमोननो दिन्थिगोन जे बेजोंहाय जोंहा दङ दावहारुनि नै दावहारु मोनानि आदै, दादै बियो, दावहारुनि बिफा, आरो बेजोंहाय दङ जोंहा मादै। जोबोद गोजोनबाय। दिनै दावहारु न'आव जोङो गिबि खेबनि थाखाय फैदों, जोबोद गोजोनदों। आरो नैबेजोंहाय जोङो दावहारु जेबो नङा एखेसो, जोंनि न'आबो बिदिनो गासैबो। जों दायो बिदाय लालायनोसै, जोंहा दावहारु मोननोसै। साबायखर दे दे। थांबाय थानोसै जोङो ना दावहारु दे। दायो जोङो दावहारु मोनानिफ्राय ओंखारबाय, ओमफ्राय दायो थांलायनोसै कुनाल मोनानिसिम। कुनाल मोनाव थांगोन, कुनाल मोननिफ्राय थांनानै माने ओंखारनानै न' फारसे थांगोन, जे एसे मोनानाय टाइम जाबायबो। ओमफ्राय दायो ओंखारलांलायनोसै दे। दायो नै कुनाल मोनानाव दं आरो नै जानाय टाइम, जानोसै नै ओंखाम जानोसै नैबे समाव। नै बिदुर जादोंबा दे। नै बेजों दङ सुबुंसा आरो नै कुनालजों लोगोसे जमाहै ओंखाम जानोसै आरो ओंखाम जानानै थांनोसै, मोनाबायबो नालाय, ओंखाम जाग्रोनोसै जों दायो। फ्रेन्ड्स, दायो जोङो कुनाल मोनानिफ्राय ओंखारलांनोसै। जोङो थांनानै फैबाय दावारु मोनानाव आरो दङ जों दङ माने बिदुराबो मोनफैबाय आरो बिदिनो जायै लोङै दायो कुनाल मोनानिफ्राय ओंखारलांनोसै। दोनहैनोसै ना कुनाल ससे? ससे थांनि आङो। दे। दोनलांनि बेखौ। जोङो दायो थांनाय लामा लानोसै आरो बिदिनो दिनैनि बे सर्ट ब्लगखौबो एसेयावनो फोजोबनोसै, जे इयुननि ब्लगफोराव नोंथांमोन लोगो मोनगोन। आरो लोगोसे दावहारु बसुमतारी बिथांजों जे जोङो इन्टारभिउ लाबाय, बेनि भिडिअखौबो थाबैनो हगारगोन, बेखायनो नेनानै थादो। स' बाय लोगोफोर, इयुननि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनसिगोन। स' बाय।